जोङो फट' आरो भिडिअखौ जेबो गुबुन एप्लिकेशननि मदद लायालासेनो जोङो बेकग्राउन्ड सोलायनो हायो आरो बेकग्राउन्ड रिमुभबो बानायनो हायो। नंगौ लोगोफोर, नोंथांमोना गासैबो सैथोखौनो खोनादों। जोङो फट' एबा भिडिअखौ जेबो गुबुन एप्लिकेशननि मदद लायालासेनो जोङो डाइरेक्ट गुगोल क्रोम ब्राउजाराव हाबनानै जों डाइरेक्ट बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो हायो आरो बेकग्राउन्ड गोसोब्ला रिमुभबो बानायनो हायो। दा लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दिवालीनि अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनानै दिनैनि बे भिडिअजों नोंथांमोनखौ बरायहरबाय। लोगोफोर, आसा खालामदों नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जागोन। जायफोरहा भिडिअखौ नायनो गोसो गुदुं, गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांदो। थ' बिदिब्ला लोगोफोर, जों गोबाव खालामालासेनो भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोननो आं माबोरै दिन्थिलांसै जोङो फट' एबा भिडिअखौ माबोरैहाय जोङो गुबुन एप्लिकेशननि मदद लायालासेनो आरो ग्रीन स्क्रिन लगायालासेनो जों माबोरै बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो हायो एबा बेकग्राउन्डखौ जोङो रिमुभ खालामनो हायो। थ' बिदिब्ला लोगोफोर, जों भिडिअखौ गोबाव खालामालासेनो माबोरै स्टार्ट खालामसै। जोङो बेकग्राउन्ड सोलायनो थाखाय सबसे सिगाङाव जोङो गुगोल क्रोम ब्राउजाराव थांग्रोगोन। गुगोल क्रोम ब्राउजाराव हाबनानै जोङो सार्च बाराव टाइप खालामगोन फट' बेकग्राउन्ड रिमुभ। फट' बेकग्राउन्ड रिमुभ। नै आंना सार्च खालामखानाय दं लोगोफोर, माने आं सिगाङावनो टाइप खालामखानानै माने सार्च खालामनानै दस्रा गोबांथार बेकग्राउन्ड आं रिमुभ खालामखांबाय, आं ट्राइ नायखांबाय। दा आङो ट्राइ नायनानै आङो इउजफुल मोननायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर। दायो आङो फट' बेकग्राउन्ड रिमुभ टाइप खालामगोन। फट' बेकग्राउन्ड रिमुभ। नै आंना सेकेन्डआव ओंखारखादों फट' बेकग्राउन्ड रिमुभ। जोङो सार्च खालामनाय लोगो लोगो जोंना नैबेबादि इन्टारफेस खुलिबाय। दाना जोङो मा खालामगोन, जोंनि बयनिख्रुइ गोजौसिन वेब पेजाव जों थुना होगोन। रिमुभ इमेज बेकग्राउन्डआव जों थुनाय लोगो लोगो जोंहा नैबेबादि स्क्रिनाव नुजाथिगोन, माने बेबादि इन्टारफेस जागोन। बेनिफ्राय जोंहा बेयाव नुगोन आपल'ड इमेज। आपल'ड इमेजाव जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो इमेज बाहाय मोनसे चइस खालामनानै गाव गावनि गोसो बादि जायखौ जोङो बेकग्राउन्ड रिमुभ खालामनो नागिरदों जोङो मोनसे सेलेक्ट खालामगोन। दायो आं नैबे इमेजखौ सेलेक्ट खालामबाय, बिनिफ्राय क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनि भिडिअआ बेकग्राउन्ड चेन्ज जानो थांगासिनो दं। नै लोगोफोर, नुबायना? दायो बिराद मोजाङै बेकग्राउन्ड चेन्जबो जाबाय। गावनो अट'मेटिकेलि बेकग्राउन्ड चेन्ज जानानै फैखाबाय। दायो आं गोसोब्ला बेवहाय ग्रीन स्क्रिन लगायनो हागोन, माबेबा मोनसे दस्रा बेकग्राउन्ड सोदेरनो हागोन। दायो आं नैबे एडिट अपसनाव थुनाय लोगो लोगो आङो बेयाव मा मोनगोन, बेहाय नै गोबांथार आपल'ड बेकग्राउन्डआव जोङो मा खालामनो हायो, नोङो नोंनि उनथिंजाय नांनाय बायदियै बेकग्राउन्ड होनानै लादेरनो हागोन। जेरै माबेबा मोनसे सिनारि दं, माबेबा मोनसे सोरनिबा फट' बायदिसिना जोङो बेयाव बेकग्राउन्ड लगायना लानो हागोन। बेनिफ्राय नैबायदि नै नोंथाङा जेखौ गोसो बेखौ बेबायदि सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। दा नै आं दायो नैबे बिफांखौ बेकग्राउन्ड लगायनोसै। नैबे बिफाङाव आङो बिफांनि मोनसे फट'आव क्लिक खालामबाय, बेनिफ्राय दाना थुनाय लोगो लोगो नै फट'नि उनफारसेथिं बेकग्राउन्ड जानानै फैबाय। आरो बेयाव नङाब्लाबो जोङो कालारनि गेजेरजोंबो जों बेकग्राउन्ड सोलायनो हायो। माने दायो आङो नैबे ग्रीन स्क्रिन नांगौबा ग्रीन स्क्रिन, रेड नांगौबा रेड, येलो नांगौबा येलो, पार्पल नांगौबा पार्पल, बिदिनो गोबां रोखोमनि कालार्सफोर दं जेखौ नोंथाङा मोजां मोनो। दा आङो ग्रीन कालार थुनि, होमबा ग्रीन स्क्रिन जाना फैगोन आंनिया फट'नि बेकग्राउन्डआ। दा नैबादि थुबाय, नै फट'नि बेक साइडआव बेकग्राउन्डआव आंना ग्रीन स्क्रिन जाना फैबाय। आरो बेबायदिनो रेड कालाराव थुयोबा रेड जाना फैगोन। रेडआव थुनानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो। रेडआव थुनाय लोगो लोगो नै रेड जानानै फैबाय।
येलो थुनाय लोगो लोगोनो येलो जाना फैसिगोन नै येलो जाना फैबाय दा बेबायदि बिराद सिम्पल लोगोफोर जोङो गुबुन एप्लिकेशननि मदद लायालासिनो जोङो डाइरेक्ट क्रोम ब्राउजाराव हाबनानै जोङो बिराद मोजाङै बेकग्राउन्ड सोलायनानै लानो हायो ओमफ्राय आरो जोङो नैबेयाव दङ इराज दं रेस्टोर दं दा नोंथाङा जुदि बेखौ माबेबा मोनसे फट'आव नोंथांनि फट'आव बबेबा मोनसे फिसा हानाय सिनारिफ्रा दागो दङब्ला बेनि गेजेरजों नोंथाङा इराज माने ब्रासनि गेजेरजों नोंथाङा फुगारनानै लानो हागोन दा बेबायदि बेबो मोनसे अपसन लोगोफोर दा आंना फट'आ बेवहाय बिराद मोजां क्लियार फैखादों बेखौनो बेखायनो आंना जेबो खालामनांगौ गैयैखाय आं बेबायदिनो हगारसै नोंथांनो जुदि बे फट'नि गोनांथि जादोंब्ला नोंथाङा नैबे डाउनलडनि अपसन बेयाव थुनानै नोंथाङा इमेजखौ एबा सावगारिखौ सेभ खालामनानै लानो हागोन नैबेयाव थुदो शेयार इमेज ओंखारगोन मोनसे गोजौआव बेनिफ्राय गाहायाव डाउनलड इमेज ओंखारगोन डाउनलड इमेज थुनाय लोगो लोगो नोंथांनि फट'आ डाउनलड जानानै फैगोन सेभ जानानै फैगोन मथा मथि गेलारियाव माने सेभ जानानै फैगोन आरोखि नोंथांनो जुदि बे फट'खौ गोनांथि जानानै फैदोंब्ला नोंथाङा नैबे डाउनलड अपसनाव थुदो बेनिफ्राय गेलारियाव सेभ खालामनानै लादो नै दायो आङो डाउनलड अपसनाव थुबाय डाउनलड अपसनाव थुनाय लोगो लोगो शेयार इमेज गोजौआव ओंखारबाय बेनिफ्राय डाउनलड इमेज गाहायाव ओंखारबाय दा नोंथाङा डाइरेक्टबो शेयार खालामनो गोसोबा शेयार इमेजाव थुनानै वाट्सएप फेसबुक माबेबा मोनसे नोंनि ससियेल मिडियाफ्राव नोङो शेयार खालामनो लुबैदोंबा शेयार खालामनोबो हाबाय बेबायदिनो जिमेलावबो हरनो हायो बेनिफ्राय नोंथाङा जेराव गोसो बेयाव हरनो हासिगोन आरोखि माने शेयार इमेजनिफ्राय थुनानै नै नोंथाङा गोसोबा फेसबुकआवबो हगारनो हाबाय नै ब्लुटुथजोंबो हरनो हाबाय काइन मास्टारावबो लांनो हाबाय नोंथांनि जेरै गोसो एरै नोङो बाव शेयार खालामनो हासिगोन आरोखि नै वाट्सएपजोंबो हरनो हायो जेन्डारजोंबो हरनो हायो नोंथाङा जेरै गोसो एरै खालामनो हासिगोन दायो बेनिफ्राय फैबाय जोंहा डाउनलड इमेजाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि बे फट'आ गेलारियाव सेभ जानानै फैबाय दा बेबायदि आरो लोगोफोर नै आं दायो डाउनलड इमेजाव थुनोसै थुनाय लोगो लोगो गोजौआव डाउनलडिं फाइल जाबाय बेनिफ्राय डाउनलड जानाय लोगो लोगो जों अपेनाव थुनाय लोगो लोगो जोंनि बे फट'आ गेलारियाव अलरेडि सेभ जानानै थाहैबाय दा बिराद सिम्पल लोगोफोर जोङो गुबुन एप्लिकेशननि मदद लानांगौबा जोङो बेकग्राउन्ड चेन्ज खालामनायाव बिराद गुदु गादा जायो आरो जोंहा नांगौ बादि पारफेक्ट क्वालिटिनि जोंहा इमेज फैया दा बे हिसाबै आं सानदों बियो बेकग्राउन्ड रिमुभ खालामनायनि थाखाय आरो चेन्ज खालामनो थाखाय बिराद मोनसे मोजां बेनिफ्राय आं दायो नोंथांमोननो खोन्थाबावगोन भिडिअखौबो जों बेकग्राउन्ड माबोरै सोलायनो हायो भिडिअनि बेकग्राउन्ड सोलायनो थाखायबो जों एखे खामानिखौनो मावनांगोन लोगोफोर जों गोजौआव सार्च बाराव थांनानै जोङो भिडिअ बेकग्राउन्ड रिमुभ जों टाइप खालामगोन भिडिअ बेकग्राउन्ड नै आंना अलरेडि सार्च खालामखानाय दंमोन नालाय लोगोफोर गाहायाव ओंखारखादों बेकग्राउन्ड भिडिअ बेकग्राउन्ड रिमुभ आं डाइरेक्ट बेयाव क्लिक खालामसै माने टाइप खालामबाबो एखे नों बेयाव माबाबो एखेखा नालाय दायो आङो भिडिअ बेकग्राउन्ड रिमुभआव भिडिअ बेकग्राउन्ड रिमुभआव क्लिक खालामसै लोगो लोगो जोंहा नैबेबादि जोंहा मोनसे इन्टारफेस गेंनानै फैबाय बावलिरदों रिमुभ भिडिअ बेकग्राउन्ड 100% अटोमेटिकली विथ अन स्क्रीन दा जोङो सबसे गोजौसिननि वेब पेजआव जोङो क्लिक खालामसै नै लोगो लोगो जोंहा नैबेबादि इन्टारफेस गेंनानै फैबाय एसे गोजौआव जों नारखोनाय लोगो लोगो जोङो ट्राइ इट नाउ आपल'ड भिडिअ नुजागोन जों बेयाव क्लिक खालामगोन नै क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नैबेबायदि नुजागोन ओमफ्राय बेवहाय दङ जोंहा आपल'ड क्लिप्स जोङो बेयाव क्लिक खालामनानै जोङो जायखौ बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो नागिरदों जायनि बेकग्राउन्ड जों रिमुभ खालामनो नागिरदों बे भिडिअखौ जोङो स'र्स खालामगोन नै बेखौ जों सेलेक्ट खालामसै जायखौ आं बेकग्राउन्ड रिमुभ खालामनो नागिरदों नै बे भिडिअखौ मोनसे आं लाबाय भिडिअ क्लिप्स बेनिफ्राय डान अपसनाव थुनाय लोगो लोगो जोंहा प्रिपेयारिं आपल'ड ओंखारबाय नै दायो प्रिपेयार जानोसै
नै जा बेबायदि खारबाय जोंहा भिडिअनि बेकग्राउन्ड रिमुभ जानो थांगासिनो दङ नै बेबायदि खारबाय थाबाय नै 71 आव थाबथाहैथ'बाय माने नेट प्रब्लेम जादों दे लोगोफोर लासै लासै जालांगोन नै खारफिनबाय दायो 100 जाथारसै नै कमप्लिट जाबाय दा लोगोफोर बेबायदिनो जोङो भिडिअनि बेकग्राउन्डखौबो जों सोलायनो हायो आरो फट'आव जोङो जेरैहाय ग्रीन स्क्रीन लगायनाय गुबुन फट' पिक्चार कभार खालामनाय जों जेरै लगायनो हायो बेयावबो थिग एखे खामानिखौनो जों मावनो हायो लोगोफोर जोङो चेन्ज बेकग्राउन्डआव थुनाय लोगो लोगो जों बेवहाय गोबांथार अपसन नुगोन जायखौ जोङो बेकग्राउन्ड खालामनो लुबैयो बेखौ जों सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो जोंनि बेकग्राउन्डआ जानानै फैगोन जों दायो नै बेफोरबायदि माखासे बेकग्राउन्ड जों होनानै लानो हायो नै बेफोरबायदि गोबांथार बेकग्राउन्ड दं नै बेफोरबायदि जों होनानै लानो हायो बेनिफ्राय आरो नोंथाङा गोसोब्ला कालार अपसनाव थुनानै नोंथाङा नैबेबायदि ग्रीन स्क्रीनबो लगायनानै लानो हायो रेड स्क्रीनबो लगायनानै लानो हायो नोंथाङा जेरै गोसो बेबायदिनो नोंथाङा भिडिअनि उनफारसे बेकग्राउन्ड खालामनानै लानो हायो दा बिराद इजि लोगोफोर जोङो गुबुन एप्लिकेशननि मदद लानो गोनां जायोब्ला जों भिडिअनि बेकग्राउन्ड सोलायनायाव बिराद ग्रीन स्क्रीननि अनगायै जोंहा बिराद हार्ड आरो जाथाव नङा दा जोङो ग्रीन स्क्रीन लगायालासिनो जोङो गुगल क्रोम ब्राउजारनि गेजेरजोंनो जोङो बिराद मोजां भिडिअ आरो फट'नि बेकग्राउन्डखौ सोलायनानै लानो हायो जों दायो गोनांथि जायोब्ला बे भिडिअखौबो सेभ खालामनानै लानो हाबाय नै शेयारबो खालामनो हायो फट'खौ जेरै नोंथाङा शेयार खालामनो सानो बेबायदि शेयार खालामनो नोंथाङा भिडिअखौ बेबायदिनो शेयार खालामनो हायो डाइरेक्टली नोंथाङा गेलारिनि थाखाय सेभ खालामनानै लानो जुदि गोसो जादोंब्ला डाउनलड अपसनाव थुनानै नोंथाङा डाइरेक्टली गेलारिनि थाखाय सेभ खालामनानै लानो हायो थ' लोगोफोर जानांगौ नोंथांनि थाखाय बे भिडिअआ एसेबाबो हेल्पफुल जागोन आं जा एसे मिथिगौमोन एबा आं जा एसे रोंदों बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आसा खालामो बे भिडिअआ नोंथांनि थाखाय हेल्पफुल जाथों स' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामनो सानाखिसै आरोबाव नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन थाबैनो नोंथांमोन गासैखौबो बेखिनि सम होनानै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर जासिनानै नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनबायब्ला लाइक खालामनो थाखाय नोंथांखौ गुरैयै खेबसे खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि